बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा खन्थाइगिरि रायथाइगिरि थुनलाइ बिजिरगिरि टेगर लिटारेरि बान्था आरो साहित्य एकाडेमिनि बान्था मोनगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि ब्रैथि रुंसारि सानखौ बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथाइनि हेफाजाब आरो धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादनि दैदेननायाव 1000निफ्राय बांसिन आलारि बाथि फोजोंनानै रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सानखौ फालिनाय जादों। एस.बि. बड' गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव। बे आलारि बाथि फोजों हाबाफारियाव बाहागो लानानै आलारि बाथिखौ फोजोंनानै होयो एस.बि. बड' गेजेर फरायसालि बारग' गाहाय फोरोंगिरि बाजेन्द्रनाथ ब्रह्म। हाबाफारियावनो बाहागो लायो BKWSCनि खुंथाइनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाबावदों मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारी, एस.बि. बड' गोजौ फरायसालि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारी, धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, MACनि EM मलेन्द्र नार्जारी, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा मुस्रिमा सुबारानी बसुमतारी। बिटिआर बायजोनि बारग' BLTWSनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारी, आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिद्येश्वर दैमारी, बोखावजायै लखिमपुर जिल्लानि बारग' BLTनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि प्रानजिथा बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि भारती हाज'वारी। लोगोसे हाबाफारियाव गोबां माहारियारि आफादफोरा खौसेयै बाहागो लायो आरो गोबां फरायसा फरायसुलिफोराबो बाहागो लायो। मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर आरो गोथार सान होननानै जों बुंनांगोन आरो गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि जुगै आङो बर' कछारी गाव हायुङारि खुंथाइनि अनसाय गावारि खुंथाइनि खुंथाइखौ गिबियावनो आं बिथांमोननिसिम गोजोननायखौ बावगोन आरो साबायखर बावगोन। मानो होनबा बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेफाजाबावनो दिनै जोंनि बेयाव थानाय गासैबो माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, एक्स BLT वेलफेयार ससाइटि, आबोब आरो अल बाथौ महासभा, ब्रह्म धर्म कमिटि, सारेन्डार NDFB, दा मोनफ्रोमबो जेसेबांनाखि आफाद माहारियारि आफादफोर दं जोंनि गेजेराव जों जुथायै रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिथु खन्थाइ सान बर'फोरनि बे खन्थाइ सानखौ फालिनो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। दा मानो होनना बुङोबा मोनसे हारिया जुदि जौगा हारि होननानै सिनायथि मोननांगौबा बुहुम बिखायाव बिनि थुनलाइफ्रा जौगा थाखोनि जानांगोन आरो जों जुदि बर' माहारिखौ गेरेमसा आरो बयजोंबो मिथिजानाय मोनसे हारि महरै जुदि सिनायथि होनांगौब्ला जोंनि थुनलाइखौ जोङो जौगा थाखोनि खालामनांगोन। आं बिनि थाखायनो साफ्रोमबो फरायसा जेब्ला गोदान लिरगिरि गागि लिरगिरि आं बिथांमोनखौ खावलायगोन खन्थाइयानो होन रायथाइयानो होन सल'आनो होन जोंनि बर' रावजों बेखौ लिरनानै फोसावनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाया थागोन। आरो जिहेतु बर' हारिनि गेजेराव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा थुनलाइनि गेजेराव बर' थुनलाइनि बेलायाव दा गोबां बिहोमा होलांदों आरो बिथाङा गोबां खन्थाइ लिरदों आरो बे लिरनायनि थाखायनो बिथाङा हयथ' दिनैसिम थुनलाइनि बिथिङाव बर'फोरनि गेजेराव बयनिफ्राय बांसिन बान्था बुथुमनो हानाय मोननो हानाय सासे सुबुंमोन बिथाङा। बिथांनि जिथु खहा जालांबाय जिउ गोमालांनायनि उनाव जोंनि थुनलाइ मुलुगाव गोबां खहा जादों होननानै जों हमदांनो हादों। बिथाङा जिहेतु सासे राफोद
सासे थुनलाइगिरिमोन थुनलाइ बिजिरगिरिमोन सासे खन्थाइगिरिमोन बेनि थाखायनो बिथांनो साहित्य एकाडेमि एवार्डजों लोगोसे टेगर लिटारेरि एवार्डबो बिथांनो होनाय जादों गतिके बिथांनि सानस्रिखौ फोथांना लाखिनोब्ला जोङो लिरनायनि गेजेरजों जोङो थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजों जों बिथांखौ सिबिनो नांगोन आरो थुनलाइ सोरजिनाया थुनलाइखौल' जौगा खालामहोआ बेयो जोंनि समाज फोसाबनायनिबो मोनसे गिदिर बिहोमा लायो थारमाने थुनलाइ सोरजिनाया जिहेतु नांगौखिनि बिजाबखौ जोंनि बेयाव एसे गोबावै मोनो फरायसालिनि जिहेतु फराफारि बिजाब फराय बिजाबफोर बेबो जोंनाव एसे लेट जायो आरो गोबां जेब्ला गोदान गोदान बिजाबफोर लिरो लिरगिरिफ्रा बा लिरनानै दोनखानाय बिजाबफोरखौ जोंनि बेयाव मोननो थाङा बेनिखायनो जिहेतु जों मोनसे गाव हायुङारि खुंथाय जों मोननो हाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिथांमोनखौ आं खावलायगोन आंनिफ्राय जे जोंनि बेफोर ओनसोलाव जिहेतु गंफा गंफा लाइब्रेरि लुनानै होनानै नांगौखिनि बिजाबखौ जाहाथे बेफोर लाइब्रेरियाव जों फरायनो मोनो फरायनानै जाहाथे जों फरायसाफोर बा फरायनो मिथिनो लुबैनाय मानसिफ्रा गियान बुथुमना लानो हायो बेनि थाखाय बेफोरखौ लुफुंना होनो थाखाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय काउन्सिलनिसिम लुफुंना होनो थाखाय खावलायनाय थागोन